हेलो लोगोफोर, जों नै दायो स्वrgwpwriयाव थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फुरा नायजोबब्ला आरो चेनेलाव दासो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे अननानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ नायनानै आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर। स' बिदिबा स्टार्ट। फंबाय बिनानाव गासैबो दङ, फैबानो बिसोर माने स्वrgwpwरि हाजोखौ नायनो होनबाय थानायखाय आङो लानानै फैदों आरोना लोगोफोर। माखासेफ्रा बिनानावमोना उनाव दं, फंबायमोनाबो उनाव दं। नै लोगोफोर, जोंहा दायो जामुं जाबाय, फुरि लानानै थांखादोंमोन। जों फुङावनो ओंखारलांदोंमोन नालाय, दा उखैनायखाय जाबाय आरोना। जानानै माबायदि मोनदों? सोमखोर समायनायै मासे मोजां लोगोफोर। नोंथांमोनाबो बेरायफैनो लुगैदोंबा बेरायफैनो हागोन। भिडिअफोरखौ नायनानै जोबोद इन्टारेस्ट, जोबोद मोजां मोनखायोना लोगोफोर। ओरैबायदि मोजां भिउस, वाव, समायना समायना, जेरै नामा स्वrgwpwरि बेबायदिनो समायना थारना लोगोफोर। वाव वाव वाव। Bulan na seter. Gar. Suci, जानानै माबायदि मोनदों?
ओमफ्राय जोंहा भिडिअखौबो शुट लाबाय आरोना लोगोफोर, माखासे लाबाय माखासे जायगायाव लाखिबाय।